दिनै जोङो फैबाय थानाय जि मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान बे बाथौ सानजों सोमोन्दो लाखिनानै जोंनि बरखारुवा गुदि बाथौ आफादनि जिथु 13थि गोथार बाथौ सान लोगोसे गिबि मागो मेला बे मागो मेलानि थाखाय दिनै जोङो गाहाय खुन्थिया बे गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननाय जादों। बेवहाय गाहाय खुन्थिया गायसनगिरि हिसाबै जोंहा मोनसे समनि बरमा दखरा एबसुनि बारग' आफादगिरि लोगोसे बारग' फोरोंगिरि आरो समाज सिबियारि मानव गेदेर नरेन्द्र बर' सार बिथांखौ जोङो आलासि महरै जोङो लिंनानै लाबोदोंमोन। बिथाङा दिनै मोजाङै मोजां दिनैनि जिथु जोंनि फैबाय थानाय जिथु हाबाफारि बे हाबाफारिनि जिथु गाहाय खुन्थिया बे खुन्थियाखौ दिनै जोङो गायसनजेननाय जाबाय। बेखौ जोङो ओरैनो 7 दिनिया हाबाफारि लानानै जोङो खुंनाय जादों। 7 साननि थाखाय जोङो बायदि हाबाफारि बे 7 सानाव जोंहा बायदि हाबाफारिफोर जोङो लानाय जादों। बे 7 साननि थाखाय जोङो बेखौ खुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। दा बेवहाय जोङो बे 7 दिनिया जिथु हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो गुबुन गुबुन जों हाबाफारिफोर लानाय जादों। जेरै सोलोंथाइ बिथिं बा धोरोमारि बिथिं आरो हारिमु बिथिं आरो थुनलाइयारि बिथिं बिदि मोनफ्रोमबो बिथिङाव नोजोर बोनानै जोङो बे धोरोमारि मोनसे हाबाफारिब्लाबो जोङो गुबुन गुबुन बिथिंखौबो जोङो नोजोर बोनानै बायदि जोङो हाबाफारि लादों। जेरै हारिमु आयदायाव जोंहा थाहैगोन बिथिं हारिमु मोनाबिलियाथ' जोंहा थाखागोन। बेजों लोगोसे जोंहा बाथौ आर'ज हानजा बादायलायनाय लोगोसेनो बिथिं जोंहा गोदान मेथाइ मोसानाय बादायलायनाय लोगोसेनो हाबा जानाय सुबुंनि बैसागो जावजा बादायलायनाय बिदि हाबाफारिखौबो जों लानाय जादों। लोगोसे धोरोमारि बिथिङाव जोङो धोरोमारि मोनसे सावरायमेल जोंहा साननै प्रग्राम जागोन। सावरायमेला 27 थारिखआव मोनसे सावरायमेल जागोन लोगोसेनो 29 थारिखआव मोनसे सावरायमेल जागोन। बेनि थाखाय जोङो माखासे जोंनि गोनां जानाय जोंनि आलासिफोर बिथांमोनखौ जोङो अलरेडि जोङो हांख्रायनाय जाखाबाय। दा लोगोसेनो सोलोंथाइ बिथिङावबो जोंहा बायदिसिना जोङो हाबाफारि बिदि लानाय जादों। जेरैबायदि जोंहा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि लोगोसेनो गुबुन गुबुन बिथिङाव जायफोर फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों बिथांमोनखौ जोङो बरायनाय हाबाफारि लादों। आरो लोगोसेनो गेलेनाय बिथिं बे गेलेनाय बिथिंखौबो जोङो लाफानाय जादों। बे गेलेनाय बिथिङाव जोङो ओरैनो उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरनि जोङो बायदिसिना गेलेनाय बादायलायनाय बेखौ लानाय जादों। आरो लोगोसेनो 26 जानुवारि बे 26 जानुवारियाव जोङो मुंख्लं दिजेन मोसाहारि आरो रुंसारि हाजारि बर' बिथांमोननि गोसोखांथियाव गामियारि बुलुर गेलेनाय बादायलायनाय बे हाबाफारिखौबो जोङो लाफानाय जादों। लोगोसेनो बेवहाय जोंहा गोसो बोथावना हिसाबै जोंहा मिना बाजार थागोन, एक्सप' थागोन, बायदिसिना दखान फाहार बेवहाय थागोन आरो लोगोसेनो मोनसे पार्क थागोन। बिदि आरो माखासे बिदिनो जोङो माखासे गोसो बोथावना हाबाफारिफोरखौ जों बेवहाय खालामनाय जागोन। जोंहा बे हाबाफारियावनो जोङो गोबां माने आलासिफोर जोङो हांख्रायनाय जादों। बे लेखायै जोंहा 27 जानुवारि जेरै गोथार बाथौ सान बे खालिबो जोंहा मोनसे धोरोमारि मोनसे सावरायमेल थागोन। बे सावरायमेलाव जोङो आलासि हिसाबै जोङो हांख्रायदों। बेखेवगिरि आलासि हिसाबै फैगोन जोंहा मुस्रि महेश बसुमतारी माने सिनियर फाइनान्सियेल एडभाइजार BTC बिथाङा बाहागो लागोन। लोगोसेनो गाहाय आलासि हिसाबै जोङो बाहागो लागोन मुस्रि भगिरथ रामसियारि गाहाय गोथारै मिरु दुलाराय बाथौ गौथुम आरो सामलाय बे हाबाफारि खालि बिथांमोना 27 तारिखनि हाबाफारि खालि बिथांमोना बाहागो लागोन। बे खालि मोनसे जोंहा सावरायमेल जागोन। आरो लोगोसेनो 29 तारिखआवबो जोङो मोनसे सावरायमेल बेवहाय लानाय जादों। बे सावरायमेलाव जोंहा बेखेवगिरि आलासि हिसाबै फैगोन मुस्रि थानेस्वर बर' बिथाङा जाबाय माने समाज सिबियारि आरो बारग' गाहाय नेहाथारि अल आसाम ट्राइबेल संघनि बिथाङा बेखेवगिरि हिसाबै फैगोन। बे गाहाय आलासि हिसाबै फैगोन जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि सार बिस्वजित दैमारि सार बिथाङा 29नि जिथु सावरायमेल
बे सावरायमेलनि गाहाय आलासि हिसाबै बिथाङा नुजाथिफैगोन आरो लोगोसेनो गाहाय सावरायगिरि हिसाबै नुजाथिफैगोन जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि मुस्रि कृष्ण कान्त बर' सार बिथाङाबो बे दिना सावरायमेलाव नुजाथिफैगोन आरो लोगोसेनो जोंहा 31 जानुवारि बेखालि लास्ट जोबथा खालार बे जोबथा खालारनि जिथु गेवलां मेल बे गेवलां मेलाव जोंहा बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन मुस्रि गंगाधर रामसियारि सार समाज सिबियारि लोगोसे समेश्वरी ब्रह्म थुनलाइयारि बान्था मोनगिरि बिथाङा सारा फैगोन आरो गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन मुस्रि प्रेस मुसाहारि जोंहा मावफुं सोद्रोमा बिटिसि बिथाङाबो बे दिनाखालि नुजाथिफैगोन आरो थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै जोंहा फैगोन मुस्रि खगेन रामसियारि बोसोनगिरि दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसेनो सासे थांखि जानाय बुंथिगिरि मुस्रि रातिराम बर' बिथाङा लेङाइ आफादगिरि दुलाराय बाथौ गौथुम दा मेनलि गाहाय माने आलासि हिसाबै जोंहा बेखिनि बिथांमोना जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिफैगोन बेनिखायनो आं जोबथारनायाव गासैखौबो खावलायबावबाय बे मोनफ्रोम हाबाफारियाव रायजो राजाफोरा जेन माने लैहोर लैहोर बाहागो लाफैनानै जोंखौ हेफाजाब आरो मदद होगोन आं बेखौ गोसो गोरबोनिफ्राय माने रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय जाबाय लोगोसेनो आं मोनसे खोथाखौ आङो फोरमायबावनो लादों दा जोंनि जिथु खाथिनि जिथु हाबाफारि बे हाबाफारियाव बेखौबो आं फोसावनो सानदों जे सोरबाफोर जुदि बे हाबाफारियाव सोरबाफोर बायदिसिना जुदि दखानफोर बा गलाफोर जुदि होफैनो जुदि गोसो दङब्ला बिथांमोना जोंजों कन्टेक्ट खालामनो हागोन दा कन्टेक्ट नाम्बारखौ आङो बुंनो सानदों 7002160586 लोगोसेनो मोनसे 65238669 बे मोननै नाम्बाराव जायफोरा गोसो गुदुं जिथु गला होनो गोसो दङब्ला माने जिकुनु गला आरो बिथांमोना होनो गोसो दङब्ला बे मोननै नाम्बाराव बिथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन